बे समाव मोनसे ब्रेकिं निउज जगत बसुमतारी मुंनि सासे सरकारि अफिसारा घुस लानायनि दायाव साख्रिनिफ्राय एरख'जादों। नंगौ, बे समाव गोलाव समनिफ्रायनो आसाम सरकारा सरकारि अफिसारफोरनि घुस लानायनि सायाव सानफ्रोमबो सानफा साफा हमनो हानाय जादों आरो बे समावनो सयदुवाराव जगत बसुमतारी मुंनि सासे इउडिए आरो एकाउन्टेन्टखौ पुलिस बिफाना हमनायजों लोगोसे खायो। खौराङाव मोननाय बायदिब्ला जगत बसुमतारीया सासे अंगनाबादि मावफारिनिफ्राय रां बिदोंमोन आरो बेखौ पुलिस बिफाना सिग्रोमनायाव हमनो हायो। लोगोसे बेनि अनगायैबो घुस लानायनि सायाव बिफाना सिग्रोमगासिनो थानायखौ मोनथिनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावनो सानदों दि सयदुवाराव जगत बसुमतारी मुंनि अफिसारखौ घुस जानायनि जाहोनाव पुलिस बिफाना हमनो हानाय जादों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।